रायजो राजा नोंथांमोन नैबे फटकआव होनाय स्क्रिनाव होनाय आइजोखौ नायदो बिपिएफआव बेनिख्रुइ साबसिन हिनजाव गैला आरोखि ना बेनिख्रुइ सुन्दरसिन गैला हाजार थाइजौ गोमोन गोमोन मोनफ्रुनाय जाथों माने बिनिफ्राय साबसिन गैला बिपिएफआव नायग्रोनानै लादो बाजै प्रिया दैमारिया मा होनदों आरो मोनसे समावहाय बियो बड'लेण्ड फिटनेसखौ लानानै मोनसे मोजां मोनलायनायनि माने भिडिअ बानायदोंमोन आरोखि ना बेहायथ' फिटनेसजों बड'लेण्ड फिटनेसजों एसे रायजाबाय बियो आंहा फेमिलि दं आं बिदि ओंखारा होननानै गावसिनि पार्टिजोंनो जावसि जाखांबाय बियो आरो एबारावनो आं जावसिबावनोसै बेखौ बिराद सुन्दुरिनो बिपिएफआव बिनिख्रुइ साबसिन सुन्दुरि हिनजाव गैला आरोखि ना नैबे प्रिया दैमारिनिख्रुइ खोनासंनानै लाग्रोदो इउपिपिएलनि आइजोफोरखौ मा होनदों नैबे प्रिया दैमारि बाजैया खोनासंग्रोदो हाय सनाफोर बिपिएफआव मोजां मोजां हिनजावफोर दोंसोयो इउपिपिएलआव माबा आवमा सोबनाय बायदिसो इउपिपिएलनि हिनजावफोरा बिपिएफनि हिनजावफोरासो जारो मोजां नै आयै फिसा गावदां सनाफोर बिपिएफनि हिनजावफोरा मोजां गावदां बिपिएफनि हिनजावफोर नै गावदां खोनाखाबाय नङा होमबा रायजोफोर मा होनदों प्रिया दैमारिया इउपिपिएलनि आइजोफ्रालायनो आवमा सोबजानाय गोजा जाहैदों इउपिपिएलनि आइजोफ्रा मानसि साइजखौ नायोबा नैबे प्रिया बाजैखौ आङो ललिपप सोबग्रा स्टाइलसो नुखाथारो आङो ललिपप सोबग्रासो नुखायो आं गाम्बारि गेसाव गाम्बारि माबासो नुखायो आं हाजार थाइजौआ गोमोन जाथोंना सिङाव गेसावा थाखायो बेखौ मिथिना मिथिया जाखो गावखौनो बिराद सुन्दुरि बायदि मोनदों नामा बेलाय बाजै दैमारियालाय प्रिया दैमारियालाय मा बिनिख्रुइ साबसिन गैला नामा बिपिएफआव जोंनाव बेसेबां नांगौ नायनो नोंलाय जोंनाव बेसेबां नांगौ नोंलाय बा बिराद मोजांनो हाजार नोंसिना थाइजौ गोमोन जाथोंना गासिबो बबेबा माबा एकाउन्ट खुलिजोबनायसो गासिबो बुजिबाय दा आरो बे थाइजौ गोमोना हाजार गोमोन जाथों सिङाव सेस गेसावसो जाजोबो बुजिबाय मानसि साइजखौनो आङो ललिपप सोबग्रा स्टाइलसो नुखायो बाजैखौ फाग्ला गाम्बारि गोसोमसो बियो गाम्बारि गेसावसो बियो खामानि गैया बाजै खामानि गैया इउपिपिएलनिजों हानाय नङा नोङो इउपिपिएलनि आइजोफोरजों हानाय नङा आवमा सोबजानाया नोंसोरसो मिथिबाय गेसावजोब नोंसोर गासिबो फसाजोब ललिपप सोबग्रा नैबे बाजैजों सोरबा थांनांगौबा इसाइबिसो जालायलांगोनलै थिग गैया मानसिया बारा गर नङा आं बारा थिग नङा मानसिखौ फाग्लासो खबरदार रायजोफोर बै बिपिएफनिखौबाबो आं खावलायदों आरोखि ना बे बाजैजों लोगो मोननांगौबा खिन्थु नोंसोरो बेमारफोर जानो हागौ दै एसे थाल लाखा बिराद माने नोंसोरथ' मिथिखायोना हाजार थाइजौआ गोमोन जाथों सिङाव गेसाव जाजोबो मिथिगौ नङा ओइसआइबि जानो हागौ नोंसोरो बारा लोगो दाला नैबे बाजैया बारा थिग नङा आङो मानसिखौनो ललिपप सोबग्रा ललिपप जाग्रा स्टाइलसो नुखाथारो मानसिखौनो आङो फाग्ला गारियाव गाखोजाबनाङा बेजों बारा गाखोजाबनाङा बेमार दं बे मानसिया बारा थिग नङा